सबाई केन्द्रनि पाथलियाघाट एडिसी विलेज वार्ड नम्बर 2 तिनी जगह जॉइनिंग प्रोग्राम टोटाल 29 फैमिली 121 जना भोटार गोबां बदल जाकरिनाय बीजेपी CPM IPP बदल जाकरिनाय बोबाग्रानि जे थानसानि मारिनो हामजागनाय बोबाग्रानि जे थानसानि वो फाइबायदि मन न कबुंमुं न खरां न यासाक सगैनाय बरक दिनै सिनितिफोरा मथाव जयनिं रुफायखा पुलिया बरक न आं लामसगो देखा काहाब याफारसगो अबाहायकेन गोबांमा जागा ताबुक बजारा सिनि बोबाग्रानि खरां खानाय मेन्याखो बोबाग्रानि खरां न मानजुया हनैनाय ताबुक बो ना सालाजागै तंनायखो बरकना आं कन्यानि मुसुंगो जों जरा तंसानि फायदि ओ बोबाग्रानि थानसावो बैनि खरां न मानजुयनाय बोबाग्रानि इमां न मुक्तां खालायजानि निनि सिनि जतनि न अबदान तंगैनाय बोबाग्रानि इमां न मुक्तां खालायनाय तिफोरा सरक न ओ तिफोरा हाव मुक्ति रलायसिनो तै गेरेटा तिफोरा लेन जों दाति न तिफैनाय सिनि नेक्स्ट जेनारेशन बागैनाय थाङै तंनानै बागैनाय बिजनेस खालायजानानै बागैनाय साख्रि खालाय तिगि तंनानै बागैनाय सिनि जातिनि अस्तित्व नारगनानै बागैनाय जों फारि बोबाग्रानो लगिरिनाय बेयावनो फानदैनाय बिनि याफ्रि बा याफ्रि सायनाय बनि जे दागि तै बनि जे साहराक तैके थानसाके पालबाक साके खाबाक साके साबुन खालायनाय बोबाग्रानि इमांनो मुक्तां खालायनाय होननाय आं जत लुकुरक ताबुक बकय हरो तै कयबो सोनामु समानिके दिनै जे जइन खायनाय बा हापायनाय बरके बहाय पार्टी रंनि फायखार गोबां पार्टीनि दङ आं साका पार्टिकुलार BJP IPP कांग्रेस तो करे CPM नि जारा तंनाय रक बरक जतन तिनी खेंग्राओ खरकसा फन करेखे बोबाग्रानि जेतिफोरा मथाव बरक फाइबेका बोबाग्रानो लगिरनान बगे सिनो थानसानि मारिनो हामजागैनाय आर ओंनानिबो नांगौ फायनानिबो नांगौ आं बार न सावो जारा फायाको बरक नबो आं कबखर फायदि कुनु लासिनान करे कुनु किननान करे सामुका हाम खालायना थांतनि जों किसा दुखमा खालायनाय सेक्रिफाइस मा खालायनाय हायका जों कुनु दिनो सिनि आसल लाबाव जे लक्ष्यआव जों सगैगला ताकाय सोनामु समानिके जे ओ जगह जइन खायमा जागाव सब फाय तिनी ओ जगह मानजक फायके मानजक फायके तिनी और सिनि गोलाघाटी ब्लक कांग्रेस ब्लक कमिटिनि प्रेसिडेंट ते वाइस प्रेसिडेंट डिस्ट्रिक्ट कमिटिनि प्रेसिडेंट ते यूथनि नुगु दंनान बसकं बासाजाक खरकनै YTF नि खरकनै GS बरम गोनां सुरस ते बरम गोनां लेमन बरक दङ तै गोबां मासिनि ब्लक लेभेलनि डिस्ट्रिक्ट लेभेलनि लिडार रक दङ तै ताकाटला साब जोनालनि चेयारमेन बो लगी दङ के अमर जे तिनी जइन खायनाय रक बरक फायनाय रक ओ कायसा कामिनि दा कायसा पंचायत दिदा तै तुम दालका कायसा कामिनि काबुलटा 2 नम्बर वार्ड नि सिमे सुरो 2 नम्बर वार्ड नि सिमे पाथलियाघाट विलेज नि 2 नम्बर वार्ड